नागिरदोंलै मोनगोन ना मोना सारनोबो रोंगोन ना रोङाथाय होनदो गिदिरखौ लाया दा नै गिदिरा फुख्रियावबो होब्रा नै बै गिदिरखौ लाया एसे एखौ लानाय नङा कमल काट बायदिया कमल काटसो एखौ लानाय नङा लाया नामफ्रा माथो नै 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 बारलाबायदों नांखाबाय सायाव दं हनै लायो बेखौ बिदि फिसाखौ लायो बेखौ मोनबा बिदिखौ लायो मोनबा लायोब्रा दैया माबे उरा बायसिनदोंलै नायानो दैयानो माबादोंसो सोलियानो नै मोनबाय नायदो बेखौ हगारफिनो माबायदि मोनदों नै एसे बोखोबावलाय नै लाबो बाल्थिं खावैखौ लानांगौ फ्राय जानो हट सुस्रनो हट नैबेखौ बेखौ हगार नै वाव सेरसे जानायसै नै वाव जा नै निस्लाया खुन्थि नायानो बे मासेल' नांदों नामा गारनायानो जाखायाखै आया लायो दा देरनो रोङिया जाथ'बाय ब्रा दोनथ'दोलाय बोखारनांगौथ'बाय हाबनाङालायनो हाबाबा खि जायो गैया एबारनो नाङासै बाज्ल'आखै नायानो हनै खेबहोनानै मा होगोनथाय आङो गैया नै Really? 이팅 코라치네 동호는 이팅야 나올라 네 나올라 이팅야 뭐카나 나올라 이팅야 나올라 나 사니야는 나랑 고랑 핀접 자이스네 그야 먹는 르가 네 나야 그네
ว้าว नै फिसा फिसासो मोनदों हनै आयै हाब बेदे जोब्बाय आयै खुया हनै मानसिजों नाजों मिलायथारदों मा फिसिवनासो होगासिनो नै हरै खावै दङ मासे नै दाबो बिदिल' मोनदों नै दखाय नै मासे मोनबावबाय नै खावैल' मोनो खावै जापाननि खावै जापाननि नाया मोनबाय गैया खावै गोजा फिसा फिसानो ना गिदिरखौ दोनथ'बाय उनाव जानो खावै गोजा फिसा फिसानो जयोबो खेबला खावै जापाननि खावै होननांगौ जों जापान खावै আমি খাবো এইটো আমি খাবো আৰু এইটো আমি খাবো siwang siwang kanan pun aku.